जों हाय फाइ सफायखा जों अबंखा मानदे हस्पिटल मानदे हस्पिटल बेलायखे जों जाल क्लाइजाक ताबुक तामके जों फेरांक्रिनि बाय बेलाय जों जाल बेलायखे क्लाइजाक ताबुक ताबुक हरनि 11टा तामुइ दंगो 11टा तामुइ दंगो ताकसे पर्यन्त और कारेन्ट क्रै फियाब जे जनरक नुगुइ दंगनि अबंखा सोलार लाइट बैसे सोलार लाइट बसक दंगो जों साइमिया फियाब ताबुक जतनसे कक्तमा कतर हंगे हाय समय समयो कुनु थिकरि हस्पिटल उनखा इमारजेंसी सेंटर अबंखा बुफुर समय ताम उंगि थां साइमिया केबो फियाब मानदे हस्पिटल ताबुक साक पर्यन्त कारेन्ट क्रै बेलाय तंगानि कष्ट उंगलाय तंखा और जे रुगि तंगाय रक जों साहागा 9टा कि 9:30 सिमि कारेन्ट थांमोनि फाया हनै ताबुक बेलाय जों जाल क्लाइजा जों और नुगुइ मांखाना नरक नायनिदि कारेन्ट क्रै शुद्ध लाइट नुगुइ दंगनि अबंखा मोबाइल नि लाइट बैनो नुगुइ दंगो फियाबा ताबुक शुद्ध कयेकटा लामा सिमि दंगो फियाबा और अबंखा सोलार लाइट औरनि लाइट बै सिमिसे जे रुगि रक ताबुक हायनो कलमजाक मानि बाय ताबुक तुंमानि बाय फियाबा हायनो आसुक्लायनो तंलाय जाओ नरकनो जों तेबो फुनंनाय बिसिंनि अवस्था बो हायिं दंखा शुद्ध याकनि चार्जार बायसे ब्रक चलिलाय तंनिसु नरक नायनिदि बेलाय जों जाल क्लाइजा बरक तुंमानि बाय जों नरकनो पूरा फार्स्ट टू लास्ट न फुनुगुइ फायखा नरकनो जों लाइट रियाखे तेबो फुनुगुइ माननाय मैं से तुम कटन सिम करेक्ट रे नॉट कैसे ना इको हॉस्पिटल अबहाय अवस्था जों नंग लाइट दिए वै फुनुगुइ दङ ताबुक अबंके इको अबंनि चार्जार लाइट केनो रुगि दङ खूब कष्ट केन ताबुक बायरे दङ इमा दङ के कारण तुंमानि बाय कारेन्ट क्रै कारेन्ट क्रै बायनो बेले जों जालो मानदाय आमचे प्राय नो जों जाल के कारेन्ट नि बायनो बेले प्रॉब्लम ताबुक जुदि ने इमरजेंसी रुगि फायरेके बेलाय के कतर मा रुगि प्रॉब्लम नङि थानाय अबनो लुगुरंनि वाना जांनाय कक ताबुक रुगि रक बायके हपं तंनाय ताबुक सुदु 11टा सिगु मात्र 11टा से बाजिखो बायके तंनाय अबनो तुंमानि बाय रुगि बारि थांके इमरजेंसी डिलीवरी रक फायरेके तामके खायनाय अबनो लुगुरंनि किरिमु ताई सुंमु हॉस्पिटल नि रुगि रक से कोगलाय तंबैसु कलम जागै ताबुक कारेन्ट क्रै हॉस्पिटल मानदायो बेलायखे जों जाल क्लाइजा अबन बगै ताक हॉस्पिटल नि रुगि रक से बायरे फाय आसुलाय तंबैसु नबार सावै बुफुरनि सिमि कारेन्ट फाया माने 9:30 निसिम कारेन्ट फाया ता रुगि रक तंग बेलायखे कष्ट दंग कलमानि बा ताय yang bong सरि सिपाया बो बा बायके तंग तिनो हपंगाय सा कारेन्ट क्रै इंगा बायके संगामु तिनो हपंगाय थानाम न वाना तंग ताबु चिंता खाये जुदि इमरजेंसी रक नाङि जुदि स हामयाते बो कत और द डिलीवरी बो खायो आमरो खाय पाय खांका बाय खायनाय कारेन्ट क्रै ताय सात कष्ट रक फाय खांका आमरो ख बाय खायनाय कारेन्ट क्रै बो हॉस्पिटल क्लाय आमु मानदाय हॉस्पिटल ना नके बुफुर फायमानि सो सारिगो हानो को माने कुलुम नगो कुलुमगै हायमानि बर्तिना रक जाखा ताव कारेन्ट क्रै जाना कारेन्ट क्रै बेले जों जाल क्लाय दङ दा